खुलुमबाय बयनिसिमबो गुड मर्निं टू ऑल फिन खेबसे लोगोफोर आङो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ नायलांनो हागोन आरो बयबो मिथिखाबाय भिडिअआहाय मानि सायावहाय जागोन। दिनैहाय आङो आर्निं रिलेटेडनि सायावहाय भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जादों लोगोफोर। बे आर्निं रिलेटेडआ जाहैबाय जोंहा बेवहाय खुनु बेबायदि माने इनभेस्ट खालामनो गोनां जेबो गैया। थ' जोङो गेमखौहाय प्ले खालामनो हायो आरोना। थ' गोसोब्ला आरो जायफोरा इन्टारेस्ट थानाय बिसोरसो गेम गेलेनानै मोजां मोनग्राफोरनि थाखाय जागोन स्पेसियेलि। आरो बेवहाय नोंथांमोना एसे मोजाङै भिडिअखौ ध्यान खालामनानै नायोब्लानो जाबाय। थ' बिनि उनावहाय बेबायदिनो कमेन्ट्सफोरखौहाय हरनो हागोन आरोना। थ' भिडिअखौ नाय बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि। नैबे जिथुनाखि क्लिप्सआव नुनाय थ' बे जाहैबाय जोंहा हेमस्टार कम्बेट। जोङो गोबां दिन बेबायदि सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो दङ। फ्राय 3 माससो बेबायदि 2 माससो बेबायदि सिगांनिफ्रायनो जोङो बेबायदि सोलिबोबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। हेमस्टार कम्बेट जोङो सार्च खालामनानै नायोब्लानो मोनो इउटिउबावहाय हेमस्टार कम्बेट। बे हेमस्टार कम्बेटआ मा जिनिस जोङो बेखौ एसे मोजाङै गुगोल्सफ्राव जोङो सार्च खालामनानै नायोब्लाबो हेमस्टारनि सोमोन्दै जोङो मिथिनो मोनगोन। स' हेमस्टारखौहाय जोङो क्रिप्ट' कारेन्सि प्रजेक्ट होननानै जोङो मिथिनो मोन्दों, नाथाय बेसेबां सैथो थ' आङो बेखौ बांद्राय बुंबाय थाला, नोंथांमोना नायनानै लायोब्लानो जाबाय। गुगोल्सफोरावहाय सार्च खालामनानै नायोब्लानो मिथिनो मोनगोन। थ' गोबां दिन सिगांनिफ्रायनो जोङो गेमखौहाय गेलेबोगासिनो आरो बेबायदिनो बेवहाय टेप थुनानै जोङो बेबायदिनो कइन्सफोरखौहाय जमा खालामगासिनो दङ। नाथाय दिनैसिम बियो बेबायदि उइथड्रल जायाखै आरो उइथड्रल जागोन बेवहाय जोङो तारिखखौबो नुनो मोनखादों। 26 बेबायदि सेप्तेम्बरावहाय बेयो इयार ड्रपआ फैगोन। दा बियो मा हिसाबै उइथड्रल जागोन, बायबिटनि थ्रुयै उइथड्रल जागोन ना माबोरै जोङो कइन्सखौ सेल खालामनानै उइथड्र खालामनो हागोन, थ' बेवहाय सेल खालामनायनि मोनसे प्रसेस थागोन ना। थ' जोङो बेखौहाय बेबायदिनो टन किपारनि गेजेरजों बेबायदिनो जोङो बेवहाय वालेटखौ जोङो कानेक्ट खालामनानै लानांगौ ना। थ' बिनि उनावहाय जोङो बेवहाय उइथड्र खालामनो हागोन कइन्सखौहाय सेल खालामनानै ना। थ' जोङो बेखौहाय मिथिनो मोन्दों। आरो बेबायदिनो जोङो दैलि कम्ब', दैलि साइफार बेबायदिनो जोङो दैलि रिवार्डफोरखौहाय जोङो लागासिनो दङ बयबो। थ' निस्सय मिथिखानो मोनबाय आरो गेमा दिनैसिम सोलिगासिनो दङ, बेबायदिनो बेन जायाखै। टेलिग्रामा दं जिहेतु दा टेलिग्रामनि गेजेरजोंनो बियो सोलिगासिनो दङ ना, जोङो बयबो मिथिनो मोनखादों। थ' निस्सय उइथड्रला जागोन जानांगौ आसा खालामदों। जायफोराहाय बेवहाय हाबनानै बेबायदि गेम्सफोर गेलेबाय थादोंमोन थ' निस्सय उइथड्रला जागोन। जोङो 26सिम जोङो नेयोब्लानो जाबाय, सेप्तेम्बर 26। थ' आङो गोबां दिन गोबाव जाबायमोन हेमस्टार कम्बेटनि बेबायदि भिडिअ लाबोनाय जायाखैमोन। स' आङो दिनैहाय फिन खेबसे हेमस्टारनि सायावहाय भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जादों। आसा खालामदों निस्सय उइथड्रला जानांगौ। थ' जायफोरा गेलेबाय थादोंना, थ' बेबायदिब्ला जोङो दा गुबुन मोनसे बेबायदि जोंहा गेमनिनो बे आपडेट्सआव थांनि। थ' नोंथांमोना नायलांबाय थायोब्लानो जाबाय जायफोरा इन्टारेस्ट मोनो। जिथुनाखि आङो नैबे क्लिप्सआवहाय स्क्रिनावहाय आङो दिन्थिनानै होदों हा लोगोफोर, आङो स्क्रिनाव दिन्थिनानै होखादों। थ' नोंथांमोना मिथिगौ बेबायदि जोंहा गोबांथार गेम्सफोर जोंनियाव फैयो दै, आरो जोङो भिडिअसफोरबो फैनाय नुनो मोनो बेबायदि प्रमसन खालामनायफोर ना। थ' गोदान गेम जोङो उइन जानो हायो बा देरहानो हायो, बेबायदि गोबां गेम्स फैलाबायो आरो जोङो बेवहाय बेबायदिनो रेफार खालामनानैबो आर्निं खालामनो हायो नंगौ। बिनि उनावहाय जोङो बेवहाय बेबायदि गाव खुद इनभेस्ट खालामनानैबो जोङो बेवहाय गेलेनो हायो आरोना, डिप'जिट खालामनानैबो। जोङो बेवहाय जेब्लानाखि फार्स्ट गोदान जोङो जेब्ला फैसा डिप'जिट खालामगोन 300 बेबायदिनो 500 बेबायदिनो 200 ना। थ' जोङो डिप'जिट खालामनानै जेब्ला जोङो गेलेगोन, जेब्ला फार्स्ट रिसार्च खालामगोन, बेवहाय जोङो गोबां देरहानायनि एसे माने चान्स थायो आरोना, बांसिनै देरहानायनि चान्स थायो। जेब्लानाखि बेवहाय दिनै मोनबाय ना, दिनै मोननायनि उनावहाय आरो आङो गाबोन
उइथड्र खालामनायनि उनाव आरो जुदि आङो डिपजिट खालामनानै बेवहाय गेलेफिनबावोब्ला थ' जोङो बेवहाय देरहायाबो जानो हागौ बांद्राय। आरो जोङो माब्लाबा बेबायदिनो जोङो गेमाव गेलेनानै इन्टारेस्ट जालांनायनि उनावहाय जोङो बेवहाय एसे हिटआव थांनो नागिरो। जेनेबा जोङो बेवहाय नुनो मोनो 9 थाखा बट, बेबायदि 9 थाखा बटआवहाय जोङो गेलेबाय, 9 थाखा बटआव एसे देरहाबाय, 45 थाखायाव थांबाय ना। थ' 45 थाखायाव जोङो हिटआव जेब्ला जोङो गेलेगोन खनसे खननै जोङो देरहाबाय, देरहानायनि उनावहाय एमाउन्टआ एसे बारा जालांबाय ना। थ' बारा जालांनायनि उनाव जोङो एसे बेबायदिनो 90 थाखा बटआव थांबाय, 90 थाखा बटआव थांनानै खनसे खननै मारिनायनि उनावहाय जोङो बेबायदिनो देरहाबाय, जेकपटनो बायदिसिना बेबायदि जोङो बेवहाय देरहानो हायो, सुपार उइन, बिग उइन बायदिसिना ना। थ' जोङो बेवहाय देरहायो। देरहानायनि उनावहाय जोङो बेबायदिनो एमाउन्टखौ बारायलांबाय थागोन, मोनो माथो ना, बेबायदि एसे माने गोसोआव लबा फैयो आरो। थ' जेब्ला जोङो हिट होगोन ना, बेहाय हिट होयोब्ला बिसोर माब्लाबाबो फोनाङा। आरो बे अलरेडि पुरा सेटिं, आरो बेवहाय ओरैबायदि माने बिसोरो माने स्केम जाखायो आरो ना, 100% स्केम जायो बेयो। माने बेयो लुथिनायसोखा, लुथिनोसो माने बिसोरो बेखौ बानायदों। आरो बेबायदिनो बिसोरो लुथिनो थाखाय गावसोर बेबायदि भिडिअसफोरखौहाय बिसोर प्रमसन खालामनो होयो। आरो बेबायदि जेकपट बायदिसिना माबा माबि बेखौहाय बांद्राय दागेले। आङो हेमस्टारनि सायावहाय बुङाखै दे, हेमस्टारा एसे आलादा रोखोमनि गेम्स। आरो नैबे जोंहा टिनपाथि बिल्स, बेफोरो एसे माने आलादा रोखोमनि गेम, बेफोर फैसा खामायग्रा गेम। माने पाब्लिकखौ गेलेहोनानैहाय गावसोर लुथिनाय, बिसोरना बेलेग खामानि गैया। माने बिसोरखौ मा बुंनो ना, दस्रा खामानि गैया बिसोरना, बेफोरखौ बानायनायानो खामानि। सोरखौ थगायनो हागोन आरो सोरखौ लुथिनो हागोन ना। थ' बेबायदिनो जोङो बेहाय बेबायदिनो रेफार खालामनानै जोङो आर्निं खालामलाबायो, खिन्थु खामानि गैया बेफोर बुस्थुआ, एकदम माने धके पास। आरो बेवहाय फैसा इनभेस्ट खालामनाङा। सोरबा गेलेनो गोसोब्ला नोंथांमोनाहाय गेलेनो हागोन, बेबायदिनो इनभेस्ट खालामालाबानो गेलेब्लानो जाबाय आरो ना बेखौहाय। थ' ओरैबायदि माने बेयो फाल्तु गेम। आरो बेफोर गेमखौहाय बेबायदि प्रमसनबो खालामनाङा। फैसानि थाखाय मानसिफोराहाय गोबांफोरा बेबायदि प्रमसन खालामनो हागौ जानांगौ, नाथाय बेफोरो जेबो खामानि गैया लोगोफोर। आरो बेवहाय फैसा दासो, गेलेनो गोसोबा बेबायदि बायदिसिना रिवार्ड मोननायफोरजों गेलेयोबा गेले, नाथाय बेवहाय खुद गावनि पकेटनिफ्राय फैसा सोनानै भुलावबो दा गेले, एकदम नङाबा गासिबो साफा जाजोबगोन आरो ना। थ' 100% सियर आरो गेरेन्टि। थ' बेवहाय आङो बेबायदिनो सिगांबो इनभेस्ट खालामनानै बेबायदिनो 5000निबो बारा सायावहाय लस जादों। 100% बेयो फेक, आरो बेफोर गासैबो माने एकदम स्केम आरो ना। थ' बेखायनो बेफोरबायदि एप्सआवहाय गोजावनो नाङा। थ' आं सिगाङावनो बुंखाबाय, आरो माब्लाबाबो बेबायदि गेम्सफोराव फैसा सोनानै भुलावबो दागेले। थ' लोगोफोर, नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन आङो सोरनिबा थाखाय जुदि बेबायदि गोरोन्थि बाथ्राफोर बुंदोंब्ला निस्सय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट्स खालामहर। आरो आङो गोरोन्थिफोर बेबायदिनो बाथ्राफोर जुदि आङो बुंदोंब्ला अन्नानै नोंथांमोना निमाहा होयोब्लानो जाबाय। आं बेखिनिखौनो बुंनाय थाबाय। थ' बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। आर्निं रिलेटेडनि सायावहाय आङो दिनै फिन खेबसे भिडिअ लानानै फैफिनबावदों। सोरबाफोर हेमस्टार गेलेदोंब्ला बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। हेमस्टारावहाय जोंहा बेबायदि इनभेस्ट खालामनांगौ गैया। उइदाउट इनभेस्ट जोङो हेमस्टारखौहाय गेलेगासिनो दङ। आरो जुदि बियो उइथड्र जायोब्ला मोजांनिनो बाथ्रा, नाथाय जोंहा बेवहाय गेलेनायावबो जोंहा टाइम लस जादों। जुदि जोङो बेनि बदलै फैसा जुदि जोङो मोनोब्ला, बे कइन्सखौ जोङो सेल खालामनानै जुदि मोननो हायोब्ला जोबोद मोजांनिनो बाथ्रा। थ' आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। बेबायदि टिनपाथि बिल्सनो बायदिसिना माबा माबिखौहाय जोङो भुलावबो फैसा सोनानै बेहाय इनभेस्ट खालामनो नाङा। आंना बेबायदिनो गोगोम बेवहाय लस जादों आरो ना। थ' बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। थ' लोगोफोर, सोरनिबा थाखाय आङो गोरोन्थि बेबायदि बाथ्राफोर बुंदोंब्ला निस्सय नोंथांमोना अननानै आंखौ खेमा होगोन होननानै आसा खालामबाय। थ' आङो बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन। गोजोन्थों, बाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोननो सेस्था खालामगोन।